खुलुमबाय रिलाइभ निउस 24 नि स्टुडिअ'आव रादाबखौ फरायदों आं अनजु ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं फ्ल'र टेस्टनि उनावसो बिटिसि सरकार, कर'नाया गिख्रंथावै साग्लोबफिनदों, इउपिपिएलनि CWC मिटिं, मुसलपुराव सासे मानसिखौ गावथारदों, बिग्रायारिफोरा गुवाहाटीआव गावखौ गथायदों, तामुलपुरनि सासे मानसिनि नखराव गावग्लुंदों। दानिया आबुं रादाब। फोसावखानाय बादियै दिनै 22 दिसेम्बराव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बिटिसि सरकारनि सायाव राय होबाय। फैगौ 26 दिसेम्बरनि आगोलाव बिटिसिनि सिफनि थाखाय फ्ल'र टेस्ट जागोन होननानै फोसावबाय आरो गोदान सरकाराव बिबान मोननाय बिथांमोनखौ गाव गावनि बिबाननि हाबा मावनो मोना होननानै गोजौ बिजिरसालिया बिथोन होबाय। बे फ्ल'र टेस्टआव जाय देरहागोन बेसो बिटिसिनि चिफ जानानै रायजो दानो हागोन होननानै दिनै गुवाहाटीनि गोजौ बिजिरसालिया फोसावबाय। गोदानै नुजाथिनाय कर'ना भाइरासआ इउकेआव गिख्रंनाय लाबोदों आरो बियो आगोलनिख्रुइ 70% बारा साग्लोबदों। बेखायनो गासै बुहुमावनो बेनि सायाव सांग्रां जादों। बे समाव कानाडा, तुर्की, बेलजियाम, इटाली आरो इजराइल हादोरफोराबो इउकेजों बिरखंजों थांलाय फैलायखौ बन्द' खालामबाय। बेखौ नोजोर होनानै जोंनि भारत हादोराबो इउकेजों बिरखंनि फोनांजाबखौ बन्द' खालामबाय आरो बेखौ 31 दिसेम्बरसिम थागोन होननानैबो फोसावदों। मिरुनि सावस्रि मन्थ्रि हर्षवर्धनआ नायबिजिरग्रा गौथुमाव जिरायनानै सावरायना फोसावदों दि जोंनि हादराव गिनांगौ गैया। कर'नानि थाखाय भारत सरकारा जेब्लाबो सांग्रां। मिरुनि सावस्रि नेहाथारि राजेश भूषणआ इउकेनिफ्राय फैनाय दावबायारिफोरखौ आलादायै टेस्ट खालामनाय जादों होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि सिभिल एभिएशन मन्थ्रि हरदीप सिंह पुरीआ फोरमायनाय बादिब्ला इउकेनिफ्राय फैनाय भारतारिफोरनि देहायावबो सा 19 आव पजिटिभ केस मोननाय जादों आरो बिसोरखौ क्वारेन्टाइन सेन्टाराव दोननाय जादों आरो जायफोरनाव नेगेटिभ केस मोनदों बिसोरखौ नखर क्वारेन्टाइनआव दोनहरनाय जादों होननानै फोरमायबावदों। बिसायख'थिनि उनाव इउपिपिएल हान्जाया गिबि खेबनि थाखाय क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि अडिट'रियामाव CWC मेल जायो। बे मेलाव बिटिआरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय इउपिपिएलनि मिरु सोद्रोमाफोरा गासैबो नुजाफैदों होननानै मोनथिहोदों। CWC मेलनि सिगाङाव इउपिपिएलनि आफादगिरि माने थांनाय 15 दिसेम्बराव बिटिसिनि चिफनि बिबान लानाय प्रमद बर'आ बिटिसिनि मावखुलिफोराव मोजां नङा होननायजों लोगोसे बिबानखौ लानानै मोजाङै मावफुंनांगोन होननानै बुङो। আজি প্ৰথম মিটিং আৰু এতিয়া আমাৰ দলৰ কিছুমান ইণ্টাৰনেল এক্সটাৰ্নেল কথাবিলাক আলোচনা হ'ব আৰু সেই আলোচনাখিনি হয়তো অহা 2-3 ঘণ্টা চলিব আৰু এতিয়া ইউপিপিএল এটা শক্তিশালী দল হৈছে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ এটা আঞ্চলিকতা বাদটো লৈ পেলাই। গতিকে সেই দলৰ চৰকাৰ গঠন অহাৰ পিছত কৰণীয় কিছুমান কাম আছে, সেইখিনি কাম কৰাৰ কাৰণে আজি দলৰ এটা আলোচনা হৈ আছে আৰু মই ভাবোঁ আলোচনাটো ভালেই হ'ব আৰু কম সময়ৰ ভিতৰতে এটা কনভেনশ্যন হয়তো লোৱা হ'ব। এই কথাবিলাক আলোচনা হ'ব। बाक्सा जिल्लानि मुसलपुर लामिदारा गामियाव बिजेपिनि सोद्रोमा फालांगिरि मिन्टु कलिताखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा देगारजों सुथारदों। बाक्सा जिल्लानि बरबरि थानानि सिङाव थानाय आनन्दपुर C ब्लक गामिनि फालांगि मिन्टु कलिताया मोनायाव मुसलपुरनिफ्राय गावनि स्कुटिजों न' फारसे फैबाय थानाय समावनो मुसलपुर खाथिनि लामिदारा जायगायाव जाथाया जादोंमोन। बुथार जानाय गोथै देहाखौ थैनाय फोरमान नायनो मुसलपुरनि गोथै नायबिजिरग्रा हस्पिटालाव पुलिस बिफाना लाबोयो। दायनिगिरिफोरखौ पुलिस बिफाना दा नागिरगासिनो दं। মুছলপুৰ থানায় ৰাতিপুৱা 7টামান বজাত খবৰ পাইছে আমাৰ এটা ডেড বডি পৰি আছে বুলি। তেতিয়া লগে লগে আমাৰ পুলিচ টিম और ফৰেনচিক কিটছ লৈ হাজিৰ হৈছে ইয়াতে और তদন্ত শুরু কৰিছে। আমি ডেড বডিটো উঠাওঁতে আমি এটা কুকুৰীৰ কভাৰ একটা পাইছে, ব্লেক কালাৰৰ কুকুৰী লেডাৰ কভাৰ একটা और ফৰেনচিক ফিংগাৰপ্ৰিণ্ট কেইটা লোৱা হৈছে और তাৰ নম্বৰকেইটাটো আমি ষ্টাডি কৰিবৰ কাৰণে চিৰিয়াল এনালাইচিছ কাৰণে লোৱা হৈছে এতিয়া और তাৰ ব্লাড ষ্টেইন স্কুটাৰত পৰা সেইকেইটাও আমি ফিংগাৰপ্ৰিণ্ট লোৱা সব কমপ্লিট হৈ গ'ল। এতিয়া তদন্ত চলিব। গম পাম এতিয়া সি কণ্ট্ৰেক্টো কৰে আৰু কণ্ট্ৰেক্ট কৰা ছাইডত কি আছে আৰু তাৰ তেনেকুৱা কণ্ট্ৰেক্ট ৰিলেটেড ৱৰ্কৰ
নহ'লে তাৰ পাৰ্চনেল লাইফত কি আছে আমি তদন্ত কৰিম। আমি আশা কৰোঁ সোনকালে আমি এইটো ক্ৰেক কৰিব পাৰিম কেছটো। मैया 21 डिसेम्बर समबारखालि आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालनि नुजाथिनायाव श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव हाथियारजों लोगोसे आलफा, UPRF, DNLA आरो PDCK उदखारि हान्जानि गासै सा 63 सोद्रोमाफोरा बेरफ्रुग्रा आइजेंफोरजों लोगोसे गावसोरखौ गथायो। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय मेसगुरि पुखुरिपार गामियाव साथाम हाथियार लानाय सुबुंफोरा कृष्ण नमदास मुंनि सासे आबादारिनि न'आव गुलि गावो। गुलि गावग्रा सुबुंफोरा गोसोम सिजों मोखां खाथेनायमोन होनना मिथिनो मोन्दों। न'खरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गुलि गावग्रा सुबुंफोरा गिबियाव न'खरनि सोद्रोमाफोरखौ उन्दुनायनिफ्राय फोजानानै सिगि-सग' खालामदोंमोन आरो मोनफ्रोमबो न'नि खथाफोराव हाबदोंमोन। बे समावनो न'खरनि सासे सोद्रोमाया खिरखिजों बारनना खारलांनानै होख्राव-होसि खालामो। लोगो लोगो दुथां सुबुंफोरा गुलि गावगारलाबायनानै खारलाङो। जाथायखौ मिथिनानै हरनि समावनो कुमारिखाता पुलिस थानानि पुलिस आरो तामुलपुर थानानि आइसि मनरन्जन मेधिआ जाथाय जानाय जायगायाव नायदिंफैना 9mm पिस्तलनि गुलिनि कार्टिज मोनो। दायनिगिरिखौ दासिमबो हमनो मोनथ'वाखै होनना मिथिनो मोन्दों। কৈছে এইটো দরজাটো খোল। কোনে কৈছে? সেই তিনিটা মানুহে যেতিয়া কৈছে তেতিয়া মই ডাঙৰ ল'ৰাটোক মাতছোঁ। মই বাৰান্দাত সৰু ল'ৰাটোক বহাইছে, বহাই পেলাই মই তাহাঁতক কোনো চেষ্টা কৰি ওলাই পেলাই দরজা ভাঙি পেলাই এই গাঁৱৰ মানুহ মাতছোঁ। মাতাতে এটা ফায়াৰিং কৰি পেলাই তাহাঁতে গুচি গ'ল। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।